लोगोफोर नै जों दा सेंग्राफोर खोथिया फुदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादों मा माबायदि नांदों मोजां नांदों बिथाङा आफादगिरि सेंग्राफोरनि लाइमोननि नै बिथिं दंबावो सानै नांदों नै बिथाङानो मालिक दे मालिकआ एसे बुंना होदो नै बादोंथ' मोजां फारायाव गां बायदि नै र' बुथना सिदावगोन नैबे जाबाय लाइमोननि नेहाथारि सेक्रेटारि दे नै बिथाङा ओरैबायदि फुना हादो नै नायनो इनि आखाखौ नै मोनथाम जाबाय अच्छा रिमिक्स आइटम है ये भिडिअखौ ससियेल क्लिप लानाय जादों आङो मा होनो आंबो भिडिअ खालामबाय थायोब्ला आंहाबो टाइम थाङो फुबाय थानांगौ नालाय बेखायनो जास्ट ससियेल क्लिप लानाय जादों आरो भिडिअखौ मा होनो जास्ट जारिमिन हिसाबै थाथों सेंग्राफोरा होननानै बेखिनिखौल' लानाय जादों आरो भिडिअखौ mana mola